Dah. By parking. Oka ada. Jadi oleh macam-macam dong. For 6, 100? 7. Ya si 사태하고. 사탐. Dương xả thăm ư phục sang chứ. Biết là được biết. Nih, mana mana kabe. What is the facilities there? Sorry? Which one? You mean which specialty? So is there any hotel or what? Is there rest of bars? Rest of us. Okay, thank you. Ngau lang deh. Ini लादो बिराद मोजां स्टाइल बानायदों बियो जाहैबाय मोनसे स्विमिं पुल आरोना दा दावदो अखा हायनांगौमोन अखा हायालासे मोजां जागौमोन फाइनालि बियो जोंनि सिट आरो Video doang lo maga dandalang banget. So guys, नै जों मोनफैनानै जिरायबाय आरोना खिन्थु अखाया बिराद हाबाय नै बाहेरायावहाय आइया अखा गोजा ओमफ्राय फट' खेबनायनि मानायनि हेडसेट माबा सोलिगासिनो जानाय ओमफ्राय बेयो नै Shorts आरोना नै मोजांथार मोनसे डेकेथलन होननाय जायगायाव फैब्लानो बेखौ नुफैगोन नोंथांमोना Terus nih, degre, gili dah. Dia masih cah dalang arena. Kabut cepat. Jawab aja. Tadi gojogo थानायसै गोजौआवबो दङ गासिबो बिदिनो दं बेखौ नै
बेफोरो गासै जाग्रा डाइनिं हल गोजा सिनेमा हल बायदि बानायलायदों नै नायसाय बरियानो बरिया दै बाज्रुमा वाटारफल गोजौनिफ्राय नायदिनि दानिया माबायदि नुयो सुइजारलेण्ड बायदि नुखायो माथो समायना जायगा बेयावबो नै अर्डार खालामब्ला बेयाव स्केन खालाम नै बेयाव स्केन खालामब्लानो मोनगोन गासैबो जाग्रा आइटेमानो फैजोबखागोन बेयावनो बेलकनि बेलकनियाव गाखोनानै नाहरदो दाने नै टयलेट जाहैबाय नै रेस्टरुम एरिया ना बारिश नहीं होने से बहुत अच्छा था ना घूमने के लिए ओरैबायदि मोजां गोजौआवबो साजायदों गाहायावबो साजायदों ओमफ्राय वाटारफल बानायदों Mas, beयाव नायदो
फाइनली ओमफ्राय राव फैबाय गायनि शिशुफ्रा जिरायफैजोब्बाय ओइ दाउ सखा सावनायबो मोनो गाइस बेयाव दाउ सखा ओइ बिहर नागिरदों बियो हा दाउ सखा सावनायखौ जागोन जाया जायाबालाय गोथाव ओमफ्राय आप लोग कर लेगा आप लोग सर्विस कर लेगा फैयोलै खिन्थु बानायनायाबो एसे दस्रा दाउदैयाबो ओरैनो सायाव सादै थांगोन ना cocktail mojito जानायालाय थिगसे जाबाय दा नेक्स्ट जन्दो आरो ना अखा हागासिनो दाबो गानदो दङ अखाया नागारनो रोङा जे बेयावनोमोन ओमफ्राय हटेलावहाय ओइ मा खालामदों नोंलाय मा खालामदों सिख्लाफोरनि एसेमेस गेलेदों सिख्लाफोरनि मेसेज गेलेबावदों फ्रान्स प्राइज चिकेन दं माथो बेयावलाय